जोङो थांनाय 2020 जोंना जितु थांनाय सरकारा जोंनो फिक्स पे एंगेजमेन्टनि थाखाय जितु जोंनो एपइन्टमेन्ट होदों बे एपइन्टमेन्टनि जोहै जोङो दिनै डिउटिबो खालामबोबाय दिनै जोङो COVID-19 आवबो जोङो डिउटि खालामबोबाय इलेक्शन डिउटिबो खालामबोबाय आरो सोरबा सोरबाथ' नै दिनै सोरबा जोंनि गेजेराव रुंसारिबो जालांबाय तो दिनै जों दिनैसिम नै दिनै सारि बोसोर जाबाय जोंहा दिनै बेथन गैया तो बेथन गैयालासेनो जोंखौ सरकारा जोंखौ बाहायगासिनो दङ बेनि उनाव जोङो दाख्लै साननै सानथामसोनि सिगाङाव खोनाबाय मा जोंहा बिटिआरनि फरेस्ट इएम जा रनजित सार रनजित बसुमतारी सारखौ मोनसे निउस पर्टेलाव नुदों जेनेबा जोंनि जबखौ माने एक्सपेल खालामदों आरो माने एक्सपेल खालामगोन ओमफ्राय टार्मिनेट लेटार अर्डार दिहुननो थाखाय माने बुंदों आरो निउस पर्टेलाव तो मानि जाहोनाव जोंखौ अब्ला जोंखौ सारि बोसोरखौ मानो डिउटि खालामहोगारखो बै समावनो टार्मिनेट खालामोन आरो इलिगेल होननानै बुङो जुदि इलिगेलबा बै 2020 नि सिगां जितु फिक्स पे मावनानै दंमोन बिसोर बोरै बेथन मोनबाय थाखो आरो बोरै बिसिना रेगुलार जाबोखो बेखायनो जोंना दा सोंथिया बेनो बा जोंखौ सारि बोसोरखौ जोंखौ बाहायनानै मानि थाखाय जोंखौ दिनै टार्मिनेट खालामनो नागिरदों बिनि थाखाय जोङो दिनै बेयाव जोङो सेक्रेटारियाव फैनानै जोङो दिनै प्रेस मिट खालामनो गोनां जादों बेखिनियानो बिटिआर सरकारजों गोबां रायलायबाय जोंना एसोसिएशननि सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ दिनै एक्सन बिसोरबो दिनै लोगो हमो रङियावबो लोगो हमो बिटिसिआव फैनानैबो लोगो हमो आरो जागोन होननानै बुङो ओमफ्राय डिउटिबो जेनेबा खालामनो होयो ओमफ्राय अकस्मात जों दाख्लै निउस पर्टेलाव नुबाय जे जा रनजित सारा जोंनि जबखौ माने एक्सपेल खालामनो नागिरबाय माने बिदि खोथा खोनानानै जोङो दिनै प्रेस मिट खालामनो गोनां बायथ' जादों आरो साबेसे दं जोङो अलमस्ट जोङो 500 दङ 500 दङ जोङो अल डिपार्टमेन्ट 40टा डिपार्टमेन्ट दंजोबो इरिगेसन दङ सयल कनजारभेसन दङ हेन्डलुम दङ पिडब्लिउडि दं माने नानानथा आरो एटसेट्रा बेखिनियानो 2020निफ्राय नोंथांमोना एंगेजमेन्टआव फिक्स पेआव दङ गासिबो मावजोबो ओमफ्राय बिनि सिगाङाथ' सिगांनि सरकारा बेथनखौनो होबाय दङ जोंथ' जेनेबा रेगुलारनि थाखाय जोङो जांख्रिखांबावाखै जोंनो सेलारिखौल' हो जों जिथु खामानि मावबाय दं बे खामानिनि बिनिमयखौल' जों मोननांगौ दा बे रेगुलारनि थाखायथ' जों उनाव खारखागोन रेगुलारखौ जों नागिरबावाखै जाहाथे जोंनि फिक्स पे जाय इमप्लयि बिसोर जाखिनि मावबाय दं बेखिनि मावनायखिनिया जों दरमाहाखौ मोननांगौ आरो खेबसे मोननाय जायाखै आरो जुदि बेयाव जुदि जोंखौ टार्मिनेट खालामनो गोनां जायोब्ला जुदि खालामोब्ला जोङो थारमाने ओरैनो जिरायना थानाय नङा जोङो आन्दलन खालामनो गोनां बायथ' जागोन आरो बे समाव मा खावलायगोन बे समाव आङो जोंनि दा गाहाय मावफुं सोद्रोमा बिटिआरनि मानगोनां सार प्रमद बर' सारखौ आङो खावलायो जाहाथे जोंनि साख्रिखौहाय टार्मिनेट खालामाजासे लाखिनानै जोंनो बेथनखौ होयो बेखिनिखौनो आं खावलायो सारनिसिम आंनि मुङा बिबिन भुषन बर' आंना हेल्थ डिपार्टमेन्ट एसिस्टेन्ट सेक्रेटारि आं एसोसिएसननि